बेफोरबायदिनो गोलैना थानायखौ जोंहा गोबां मानसिफोरा दिखांदों, सोंनाय फिननाय खालामदों, आथिं आखाइ मालिस खालामदों। बे मालिस खालामनाया मानि थाखाय, भिडिअखौ जोबजासिम बुजि मोनगोन। गासैनिबोसिम आङो बेफोरबायदि आपडेट लानानै फैलायबाय आरो भिडिअखौ हराव बानायनाय जाबाय, मानो होनबा सानाव टाइम मोना मोनासो जाबाय थादों आङो, बेनिखायनो भिडिअ लेट फैबाय थादों। बेकग्राउन्डआव माबाफोर साउन्ड फैदोंबा निमाहा खालामना होबानो जाबाय। दा जों नायलांनोसै। नोंथांमोना क्लिपआव नुखादो, सासे सिस्टारा बा सासे लाइमोना माने दुब्लि बारियाव बेफोरबायदि मानो गोलैना थाखो। दा आङो बाथ्राखौ बुंनोसै। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन। माने आङो गोलाव क्लिपखौ भिडिअखौ होलांगासिनो आरोना, बिनि सिगां आङो मोननैसो बुंगोन सानदों। आङो बेफोरबायदिनो गोबां भिडिअ लाना फैबाय थायो। दा मा बुंबावनो, नाम लानानै बुङा, बड'लेण्डआव जोंहा गोबां गाज्रि मानसि ओंखारबोदों एबा गोबां मानसि गाज्रि गाज्रि दोङो आरोना। दा सिस्टारमोनखौ मा बुंगोन, सेंग्राफोरजों खमान खमान माने लोंनाय जानाया आवगायबोदों आरोना। माने सेंग्रा मानसिया बेलेग आरो सिख्ला मानसिया बेलेग। सिख्ला मानसिखौ लोंबा बेलेग बोरैबा नुयो आरोना। दा नैबे सिस्टाराबो माने लोंनायखौनो बुंनांसिगोन, लोंनानै थाल गैया हद गैया, माने आथिं आखाइया ओरैबायदि बेमार थायो नालाय। खायफा सिख्लाफोरनावबो बेमार थायो। माने बेमार थानाया लोंजाया दै, जौ गोरान जौ रोसि माने लोंजाया। माने ओरैबायदि हालोदाव गोलैयो, माने एसे पेकसे लोंबानो, माने कापसे लोंबानो जोबोद बेरामाव गोलैगोन बायदि जायो। बेनिखायनो गासैखौबो आङो बुङो, जोंहा सोरबा मोजां गाज्रि सिख्लाफोरनि लोगोआव बाथ्रा गैया। बेफोरबायदिखौ सोरबा बुङो, बेफोरनि सायाव मानो बुङो, मानो माबायो, बियो पार्सनेल न'खरनि खोथा होनना बुङो आरोना। आरो बेफोरबायदिनि सायाव आङो मोननैसो बाथ्रा बुंगोन सानदोंमोन। माने गोबां भिडिअनि गेजेराव आङो बेफोरखौ बुङो। माने जोंहा सिस्टारमोना एसे बुजिनांगौ, माने नोंसोरबायदि ओरैबायदि गाज्रि जायोबाबो नोंसोरो गावनो बुजिनानै ला। मानो होनोबा जोंहा उन्दै उन्दै देरफुनाय लाइमोनफोरबो थायो नालाय। दा बेफोरखौ नुनानै जुदि उन्दै उन्दै लाइमोनफोरा स्कुल कलेज फरायबाय थायो, दा गोबाङा बेबायदिनो गाज्रि जाबोगासिनो, माने मोजांनि लामायावबो माने गाज्रि थांगासिनो आरोना। गोबाङा मोजां दोङो दाबो, ओमफ्राय गोबाङा गाज्रि दोङो। मानो होनोबा बेफोरबायदिखौ नुनानै माने गेदेरफोरानो बेफोरबायदिखौ खिखाय खिखाय माने उन्दैफोराबो माने लाबोनो हमदों आरोना। जौ रोसि माने सिगारेट बिरिखौथ' आरो बुंनोनो नांला। सिख्लाफोराबो दोङो, माने सेंग्राफोरजों खमान खमान थांफायो आरोना दानि जुगाव। लोंनाय जानायाबोथ' आरो बुंनोनो नांला। दा बेफोरबायदिखौनो बुङो जे नोंथाङा माबा मोनसे फुजा मेलायाव बेरायनो थांदों एबा गावनि फेमिलिजों थांजायो। दा बयफ्रेन्डजों थांनानै माबा मोनसे दावराव जायो हर गेजेराव, माने सिख्ला मानसिया हर गेजेराव बेफोरबायदि थाजाया नालाय, सेंग्रा मानसिया बेलेग जायो। बेफोरबायदिनो जों गोबां नुदों, माने फुजायाव मोजां मोजांबो थांबाय आरो गाज्रि गाज्रिबो थांबाय खायफा खायफा मानसिफोरनिया। मानो होनोबा माने बिमा बिफानि मान सनमानखौसो जानाय जादों बेफोरो। फुजा नायनो थांदों, फेमिलिजों थांनाया बेलेग। आजिखालिनि जुगाव माने सोरजोंबा बिदा फंबायजों थांबाबो गिनो गोनां जायो। हरनिखौ रावबो बिदा फंबाय बुङा। माने नों बिदाजों थांदोंबाबो, बिनानावजों थांदोंबाबो, हराव जुदि नोंखौ सोरबा लोगो मोनोबा बियो बुंगोन नोंखौ मा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बेफोरबायदि सन्देहआव खालामगोन। बेनिखायनो सिख्लाफोराबो माने गावनि फेमिलिजों नङाबा सोरखौबा फोथायनो नाङा, बेफोरबायदि लिंफा माफा खारलांनो नाङा। मानो होनोबा गोबां मानसिफोराबो बेफोरबायदिनो मुंख्लं जानो गोनां जादों। फान्दाय फान्दाय जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिया बुथारनो हमदों, बबावबा लांखारनानै फाननो हमदों। खोनाबाय थाखायो माथो निउसफोराव ना गासैबो। बेनिखायनो सिस्टारमोनाबो जे बेफोर बाथ्राखौ साननो गोनां जे नोंथाङा सोरनिबा नंखाय रावाव बुरखायजानो नाङा, जे नोंथाङा नोंखौ बियो बिदा हिसाबै अनो, बिनानाव हिसाबै अनो, बेखौ रियेल साननो नाङा आरोना। गावनि माबा। दा नोंथांमोना नुखाबाय आरो जेबो बुंनांगौ गैला। माने लोंनाय जानायानोसै आरोना, सिख्लाबाबो सेंग्राफोरबाबो। सेंग्राफोराथ' बाराखा मिथिखादो। फुजानि नामावबो आं गोबां थैनाय खोनादों दै सेंग्राफोरखौ। नै दाख्लैसो बाव आरो दुर्गा फुजानि जाना थांनाय जाथायाव मा गामिमोन, गामिफोरखौनो बावगारलायबायलै। माने रडआवनो आरोना, माने बाइक साखावनानै थैदों आरोना सासे सेंग्रा। सासेल' नङा, गोबां गोबां मानसि दाब दाब जायगाफोराव थैनाय खोनायो। दा बेयावबो बेनिखायनो एसे सेभ खालामबानो जाबाय सेंग्राफोर सिख्लाफोर। जिउआव लाइफआव जानो फैदों जाहाथे एसे मोजाङै सेभ खालामना माबाबानो जाबाय। बाइक सालायनांगौ माने गोबां फाराग दङ आरोना। माने सालायनायाबो एसे नियम दोङो जे जेरैबायदि सालायनांगौ माबानांगौ, बेफोरखौ नेमखौ सोलायबानो मोजां जायो आरोना। दा बुंनो हाया खाफालाव सोरनिया मा लिरनाय थायो, मा लिरनाय थाया। बेनिखायनो गावखौनो एसे सेभ खालामनाया मोजां जे बिमा बिफाखौबो नोंथांमोना एसे सोलोंलांनो माबा। बेनिफ्राय बिमा बिफायाबो फिसाला फिसाजोफोरखौ एसे सोलोंलांनो नाजानांगौ आरोना। बेफोरनि गेजेराव जुदि मोजां मिलायना थायोबा फेमिलिया जोबोद हेपि थायो, माने जोबोद मोजाङै जायो आरोना। दा बेनोसै, नोंथांमोननि सेराव बेखौनो आपडेट लानानै फैनाय जाबाय। दा माबाफोर नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा कमेन्ट खालामजागोन आरो मोजां मोनदोंबाबो कमेन्ट खालामजागोन। अब्ला नेक्स्ट आपडेट लोगो मोनसिगोन, बाय बाय। बेखिनियानो। दा बे सिख्लाखौथ' मोजांबाबोथ' रावबो मोजां बुङाखै जे दुब्लियाव गोलैलायना थानाय बेफोरबायदि मानसिफोरा हमखांनानै बेखौ मालिस खालामलायनाय। सिख्लाया मोजां मोनबाबो बैफोरबायदि गाज्रि लोगोजों बेरायफानाय, गिदिंफानानै बा बयफ्रेन्डजोंनो जौ लोंफानानै दा बेफोरबायदि हालोदाव नुबाय। दा बेथ' मोजांबाबो गाज्रिसो जाबाय। थिग बेबायदि जायो आरोना। बेनिखायनो गावनि सनमानखौ लाखिनो थाखाय गावनो गोबां सेभ खालामनो गोनां जायो। माला समाव मा जायो बेखौ बुजि मोना। बेनिखायनो मोजां थानाया गाहाम, सेभ थानाया गाहाम, बेबायदि आरोना। खैफोदावबो गोलैयो मालाबा समाव। सिख्लाफोरखौ होनना बुंबाथ' आरो एसे बहुद सेभावनो थानो गोनां जायो, बिराद सेभाव थानो गोनां जायो। सेंग्राफोरा बेहाय बेलेग बाथ्रा जायो, मानो होनोबा सेंग्राफोरखौथ' मोनसे खाहगा बारा आरो हिम्मत सक्तिया बारा सेंग्राफोरनिया। बेनिखायनो सिख्लाफोरा एसे साबधान नङा, बिराद साबधानाव थानो गोनां जायो आरोना। दा मा बुंबावनो, आङो सिखारनाय जाबाय। भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आङो उथिनोसै आरोना। आरो गोबां मानसिफोरा फुजायाव माबायदि थांखो, खबरफोरा मोजां ना गाज्रि, नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय। दुर्गा फुजा, लोखि फुजा बेफोरबायदिनो फैगासिनो दोङो। माने दुर्गा फुजायाथ' थांबाय, लोखि फुजायाबो जालांगासिनो दोङो। दाथ' आरो दिनै काति फुजा। माबायदि जाखो खबराव नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरजागोन आरोना। अब्ला बेनोसै, आङो सिखारनाय जाबाय। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। Thank you so much, bye bye.